हेलौ लोगोफोर, दैमारि ब्लग्स इउटुब चेनेलाव बयखौ बरायबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आनो जाबाय रौता स्टेशनाव बेरायहैया बहुद गोबाव जाबायमोन। लकडाउननिफ्रायनो रौता स्टेशनाव थाङाखैमोन। स' दिनै थांनो नागिरदों। आंजों सानै लोगो थांफागोन। स' आं लोगो लाहानाव थांगासिनो। स' बिदिबा नायलांदो भिडिअ'खौ। आं दहायनो ओंखारना फैदो। स' आधा घन्टायानो जाफैबाय आं लोगोफोरखौ नेनो बिसनिया। ओमफ्राय लोगोफोर, जोंथ' लकडाउननि सिगां बहाबा थांनो ट्रेन स्टेशनाव थाङोमोन न'। लकडाउननिफ्रायथ' बयबो न'आवनो दोङो जानो हागौ। ट्रेन स्टेशनखौलाय आरो बयनाबो एखे, थेवबो जोंनि रौता स्टेशना माबायदि जाना दङ बिनि थासारिखौ आं नोंसोरनो खिन्थिनो सानदों। स' नै लोगोफोर, आंनि सासे लोगोआ ओंखारखांबाय। हाय स' बिनि मुङा जाबाय भुमिका बर'। ओमफ्राय आंजों सानै लोगो थांफागोन होनना बुंदोंमोन ना, सासेनियाव थांगासिनो। दिनै माने थांनायाथ' मुस्किलानो जासिगोन खोमा। ओंखारखौनो थाङा। हिन्जावसाफोरा एक्सुवेलि देलायनाया बांद्रायखाना, ओंखायनो गोबाव जायो न'। नै लोगोफोर, जों ओंखारखांजोब्बाय। दा थांनो नागिरदो। बैलाय आगै सासेया, बे आंनि बिनानाव जायो आरोना। बिनि मुङा रिंखांस्रि बर'। स' जों थाबायलांबाय थानोसै। दिनैसो स्टेसन थांमारनोसै आरोना जोंहा इमान गोबावनि उनाव। आं दाखालि खनसे थांबावदोंमोन, खिन्थु नोंसोर ना एबार इमान गोबावनि उनाव। खिन्थु जों गोबाव जाबाय ना हलि रिंखांस्रि। बेखौ आगैखौ बालिबो बुङो आरोना। खिन्थु बिनि रियेल मुङा रिंखांस्रि बर' आरो। स' लोगोफोर, जों थांबाय थानोसै, नायलांबाय थादो। नै जों दैमा सेर सेर थांगासिनो। एसे मोनाबाय नालाय खोमसि नुबाय केमेरायाव। औ नै लोगोफोर, बेखौ नुदोना? बियो माने अखा हाबाय थानायजों माने हाया खुरख'लांगासिनोमोन आरो। ओमफ्राय बिनि गोजौआव जिखिनि बिफां लाइफां दङ बेफोर गासैनो फरेस्टरनि गोजामोन आरो। नै ओमफ्राय लामायाबो जा दा जों ट्रेन दालां खाथियाव सफैबाय। गुबुन जायगायावथ' बेरायहैनोबो हाला दा, बेफोरावनो बेरायनांसिगोन। बेफोरखौनो हाजो साननानै मानखोलाबायनोसै। सफैबाय जोङो ट्रेन दालाङाव। स' दसे ट्रेन दालाङाव फट' लानोसै जोङो। बिराद गोबाव जाबायमोन जों फैयैया। बे एक्सट्रा मानसि थाबायग्रा दंखायो जोंना ट्रेन दालाङा। ओमफ्राय बै मोनसेथिं ट्रेन खारो, ओमफ्राय नै बे मानसि थाबायग्रा दालां।
ओमफ्राय नै लोगोफोर ट्रेन दालाङाव थाबायनानै दसे जोङो ट्रेन स्टेशनथिंजाय थाङो नायलांदो जोंना लोगोआ सालदुखा फन फैबाय थादो आरो ना ओमफ्राय मबाइलखौ सेल्फि स्टिकआव खयना लानानैहा डिस्टार्ब जादों हाबा फन फैगासिनो रिसिभ खालामबावाब्रा नै फन फैगासिनो रिसिभ खालामनांबाय आं है थाथोनो मेंना जफायबाय जोङो मेंबाय ओमफ्राय नै लोगोफोर जोङो ट्रेन दालांनिफ्राय थाबायना फैयै दसे जिरायफैबाय बिराद मेंबाय मानसिफोराबो गोलोमजोब्बाय नै बिथिंजाय रङिया आरो बिथिंजाय राङापारा जंसन मेंजोब्बाय बिराद गोलाव थाबायबोबाय जों नै बै गोजानखौ नुहुरदो ना बिनिफ्रायनो जोङो थाबायबोबाय दा जों स्टेशन सफैबाय नै ब्रिजआव दसे गाखोनोसै एक्सारसाइजबो जाखासिगोन थांसै होनना बुंसै न' जों एबार लोगोफोर आंनि भिडिअ'आ बेसेनोसै स' नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं